खारनानै गबाय थानो सानदोंब्रा नोंलाय थाख्लाय गुन्दा नोंखौ साला बे जेलनिफ्राय साला होसो होसो साला दाख्लैबो मेंगुलायदों नोंखौ दिनैबा हले नागारालै नागारा आदै बड'लेण्ड टाइगार हमनानै हो बेखौ साला फासिनि साजा होनांगौ बे साला जेलावबो बे खारखोमायो जेराव दोनो बेयावबो खारखोमायो बेनिखायनो मोनसे थांखियावनो बेखौ फोजोबनांगौ बेनिखायनो दिनैखौ लांनानै बे दुब्लिबारियाव फासि होनांगौ आदै बड'लेण्ड टाइगार बेखौ ओरैनो हगारजानाय नङालै बे साला सैमा पुलिसजों जानायनि लोंनायनि जेब्लाबो सुख गैलालै दारमास्टिनि हाब दाख्लै खारबाय आरो नागिरफैबावदोंसो हाब आमासि बड'लेण्ड टाइगार बे खनसे खारनायावनो बेबायदि आंखौ फासिनि साजा होनो नागिरबा बोरै जानांगौ जाखो आंखौ बे खनसेखौ निमाहा होदोलै आमासि बड'लेण्ड टाइगार आं एबारनिफ्राय बेबायदि खारखोमाथारला आंनिनो गोरोन्थि जाबायलै आमासि बड'लेण्ड टाइगार हाब आंखौ बेबायदि नाङा फाङा बेबायदि फासिनि साजा होबा बोरै जानांगौ जाखो दासो मोनदों साला सुवा थाख्लाय गुन्दा दाख्लै बेरा बाथिनानै खारनायनि खिथेरा दासो मोनदों नैबे बड'लेण्ड टाइगारजों दिनै गवाब्रा नोंखौ दुब्लिबारियाव नोंखौ फासि होगोन जों दिनै नोङो साला जेलाव थाबाबो खारखोमाग्राना नोङो जेराव थायो बेयावनो खारग्राना नोंखौ दिनै गोजौआव फाथायहरगोन जोङो साला सुवा थाख्लाय गुन्दा दाबो जाया नामाब्रा फैला सार नै दिरुंखौ बोख्लायनो लुबैथारबायलां मालासो 10:30 जाबावगोन साला हामथारलालै साला मानसि बुथारनायावबाथाय नैबे मेहेरा जेबो नङा थाम्फै खबथारगासिबो नङा बारा गोबाव दोनजाबाय थायालै मेहेरबाय दानि जुगनि बे लांसुनियाफोरखौ सालाफोरखौ दाय मोनबानो बिदि फोलावनांगौ नङाबाथाय बारानिफ्राय बारा माथो रावबो मानिथारला बिनिखायनो जायखौ दाय मोनदों बेखौनो फासिनि साजा आरो डाइरेक्ट गावनांगौ फैला सार आंखौ हगारदोलै आं दानो थैथ'नो गोसो गैयामोन हिनजाव गथ'फोर दंलै आंहा सोर नायनो